Special Express via Guwahati, New Jalpaiguri, Katihar. नंबर प्लेट कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 016666 अगरतला हबीबगंज स्पेशल एक्सप्रेस वाया गुवाहाटी न्यू जलपाईगुड़ी काटीहार प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर खड़ी है। आवाज उठाया पूरा वासी जनता है गाँव में जनता है
Sini kurang naik tong naik juto tahuk tay bukhuk song norok nugui man khana Agartala Badarghat railway station ni simi sorasori somprosar live telecast eba kathang awai mung जों जतन साइमानो लाइ थांनाय 27 तारिख नभेम्बर सालमारिवो दिल्ली नि जन्तर मन्तर टिप्रालेन ताइ ग्रेटर टिप्रालेन नि सानमंगो खरां तिसानानि बागै टिप्रा मथाताय आइपिएफ नि आदं रक अंयां याहनपानो 2000 नि बरक गोबां सगैका थांका नै बरक नि बदलनि बागै साजाकमानि थांमानि यागुलो ठीक 30 तारिख ताइ 1 तारिख डिसेम्बर सालमारिवो सालनै रमै खरां तिसाजाकमानि यागुलो दिनि हाइनो हाइ 4 तारिख डिसेम्बर हासेव किबिल फाइसक पाइका टिप्रा मथाताय आइपिएफ नि आदं रक आं मानखांखाके खरकसासक बाय कक्सनानि जायटकनाय ट्रेन बाय किफिलि अजराबो फाइसक बायजाक नुगै मानखाना गोबां मा दं रक आं खरकसासक बाय कक्सनानि जायटकनाय खरकसासक लिडार रक बाय नुगै मानखा ताबुक ठीक फाइमानि यागुलो रेल स्टेशन बसकांगनो बरक सालनै सालथाम रमै गाहामके चामुं मुंमानिया दैमानिया माइमा जाया आबनि बागै फाइगांगेन बरक नरो जन काइसाके चामुं रजाखा नुगै मानखाना माइ चालाय दंगो तांगे हिगांके सालनै सालथाम रमै बरक चाया तंमान यागुलो तिनि माइमानखा माइमानै आं मांबलि तिसानि कयनाय यांनि मांबलि माइ चालायमानि मांबलि रखमनानि बागै सालब्रिनि बिसेंगनो बनो नकनि मामुइ संजाक एबा सिनि हासनि मामुइ बरक मानखा जानानि बागै नुगै मानखना अखुइजाक बरक दैमानिया माइमासायाके दफानि बागै चबा खलै किफिलि नगो फाइसक फाइका ताबुक हाइनो हाइबरक नगो किफिलि थांनाय आं मानखांके जानाय रक बायनो थाइजा थाइनै कक्सनानि साइटकनाय यां उलकुक दैफानो थांसिबानो नुगै मानखाना यागो यागो माइति लेजाक जतनो जार पेकेट खुलक लायै जार माइनि पेकेट खुलक लायै बरक जानानि बागै तियारं लायजाक आं जाता दैफान कक सासेनाय सालब्रै रमिनो तो ट्रेन तंखा अबहाय माइ काहाम मा जाया दै नांमानि दैमा नंया सालबोसो बा बबो बोसो गन्तां खाना सालाके जों गदोमानो मा सालालिया मानलालिया हायबानो जों जरा जरुके समय रजाबो अपरनो जों पाइबै दै रक जे नांमानि पाइबै जों नावै चालायबो अमहायता अमहाके स्टेशन दग जेपुर बाथाकपुर बबहाय सामुं रक मान माइ तो जों मा सायानो हायबानो जों ब्रेड रक मावो रुटि रक मावो केक रक मावो ते दै रक अमहाके जों पाइबै नावै चालायबो बाहाय नरकनि बिसिङाव सा खामिया रक ओंखा लुमखा अबहाय रक दं नरकनि अबहाय तो कुनो या ताबो हाबानो जत बरनो जतनो उइक जाक बसा केबल लंबायजाक माइ रक तो मासाय बागो नरक नुगै मानखाना जतनो माइ खुलक लायै चालायनानि बखाक थांनाय दङ तुरुक तुरुक आं मानखांगे खरकसासक ब्रै रक बाय बुखुकजक संबाय कक्सानाय यांगो खरकताम बुखुकजक नरक नुगै मानखाना बाइकत नरक चालायना नायतै ना किसान नरक डिस्टार्ब खायनाय सालनै सालथाम रमै नरक तो माइमा जाया दैमा नंया ताबुक हासेनि चामुं मानखा बो नगनि संजाकनि याफानो बाहाय सालब्रै रमै मा जाया मान नंया बेलाय दा कष्ट अंखा बाहाय मा दं साक सिनि साक सरिनि बागै हंके तो कष्ट न फियाबा सिनि हानि बागै हंके अब कष्ट याखो सिनि बागै अब फियाबा जों अखै दिकांके फाइमानि जराव सिनि बुबाग्रा सुनो चामुं रमानि बागै बेलायके खाबु खातुंखा खाबु खाकजांखा बुबाग्रा आयोग लक थुं बिसिसा सानै तो टिप्रालेन एबा ग्रेटार टिप्रालेन माननानै बोखा गैया तैबो गोबां बिसि सानानै नांथ'तक ओंके बिसि बुरुम दानरक थानानै बा नोंसाक बायथां थानानै बागै खाथनजाक जों आं साइजोंया जे आंनि ग्रुप जतनो नेक्स्ट मानो फानो जों नेक्स्ट मानो फानो फायने तयार दं जों मासे मानो फानो अब सिनि कुनो दुख करे बाइकत नि सिनि मुंथायनि गामिले बियां आंके उदयपुर किल्ला डिस्ट्रिक्टनि मेम्बार रतिबाला जमातिया आं हायनो हाय आं ताइ खरकसा सक बाय कक्सनानि साइटकनाय निनि बुमुंले तामताय बियां नि ani mungke susterani angke kilani 27 तारिख थांमानि ट्रेन थांपुरबो सालथाम ताक फाइपुरबो सालब्रैनो हनै मानो थां फाइ 7 दिन गाखा बाहाय मा दं 7 दिन नग गरै 7 दिन ट्रेन सालनै दिल्लीबो माचे मानंया मा थुयेगा तंमानि बाहाय मा दंखा जों मासाया मानयाके मा दंखानो सिनि हानि बांबाय सिनि दफानि बांबाय जों अमा हायनो थाइबारिखौ लायो एंगे ते निजे साक सरिन बांग तो कष्ट न मालायखा हाबने सिनि हानो नारबने जों कष्ट खाया सातांके फल मानाय कष्ट खायगे सिनि फल मानाय मुक्तिखे जों खाबो मा दंता आबु लामाव थांपुर पाराव थांपुर बाननो गारिवो खरसासो बुनि दफानि बरक संगाता तामनि बागिनो दिल्ली थांमनि तामखे नों फिराव मुरनाय जों केनो को सिनि ग्रेटार ट्रिप्लेन सिनि दिमाननि बांबाय जों सामाननि बांबाय जों थांबो दै सानायता
tamni bagi greater Tipraland nangkha ni singjak tam sana sini borok do pharokbo singni tong kesemgui tongkha sing je phan jaga thangphasi sini ko kesemgui ma tongkha sing kosto soijo sing soyui malia sini hano sing nanai amtui ke sing mansogui thanggon sanaite belai belai hambani ni jora ka hamdamani bagi khnai man khana Tipraland eba greater Tipraland tamni bagi nangmani abonoti bothai thani sanani chai tokha man khanga in kona phasing bo sing tai khorokse khorok nei adong rok bai adong juk song bai kok sanani chai tok nai naji jotono yago mai busuti jak hनै manabo mai suti leijak jotono kebo kheba nogo thangai sasinai hनै mai suti jak kebo kheba orono sanai hनै khoroksa khorok nei orogobo burirok buthuk ke basa laijak ang khoroksa sek bai kok sanani chai tok nai borok bai bo jotono thangnai rok manuna kifili phainai rok lamsongnai rok do ang khoroksa bai kok sanai bahai mat thangnai na thangnai lai thangnai 27 tariko thangmani tini 4 tarik ngkha hनै mano जों 7 din ngkha 9 din ngkha hangke asek din nogoto bihi sai besa takuk buhuk yakarei samung khibibui norok thangmani o samung khibibui thangmani sai norok je aro khorang tisai phaimani bobono nang torjak kok bahai ma tongkha 809 din ni belakena hambai ojorao media no tam hungkai nogo tongma sai belakena ang dilini jontor motor thangmani bag teb tongtok bahike tongtok male sara tripura jo oba hai tpf rong twf rong no nokhorman nugya ko honai buijotna hambai hamar irmani bagai ogo mai kri phano mai ganang bohgo ungjak haima tongjaka boni bagana ang jotto tabukbo kebangma bororok phainani chaitugui tongnai na ang musungi tongnai rong no ang kobungnai musungo oba haikena nologo phainai nungthung ebong bubagarane je imang tongmani obno sing hari sing burirok no phan khari rilai o gata Tipraland no sing burirok buskang phunuk sinai hnai oba haibrara awsti samargan belakhan ang kha tongthokka teuisa kachang khaina sing teuisa ki film mamnage oba ang kha tongthok jakha bangone hambai ojarawo awuk je thancha kena khorang tisalai mani agi to IPF TBC burum no Tipraland ni sanmongo jondor mondor khorang tisawo o thancha ki nangkuk mani dawo ta o thancha buskango bo continue tongthung ni phirmung bahaya ani bukha ani je chana musung mahkai aw sung obni sikang to IPF tirok bai Tipramo thorok kakjak hni samane haipono sung dili jontor motor thangai borno bo thancha mamani bagai balkan khat nong taka suda ang simi a jagawo chini labar kumar bo Tipramo thani ngai je gata Tipraland tuyi boja ar kok samani bagai bo ajarawo mukti klai ka haipono sung bo ojaro thancha mamani bagai bini mokoli mukti bo bubagaran mokoli mukti haino sagok lai thangana hnai oba haike ajara kok samani bagai belka sung tongthoka asa khayo sung buskangne 2013 ba thanchana mariono sung samung tanglai sinai hnai eba kaisa singmung tongwang ni kasaro thancha tei dofani bagi Tipraland nango greater Tipraland nango peba haseu nugui mano party na torjak lai bulayo toklayo Tiprasa bai Tiprasa buni party bai ke bus bulaya buni dofa bai ke bus bulaya Tiprasa sikla bai sikla bulai tongo nang khoroksa buri borok hisabe abono bobo haike nokabo ki kaham da hamia da bobo hai nang matong actually oba haino sung thanchani mariwa tongoi bulai hangka belakhan chanai ar jara buji yangi tongne bulai rong no sung abono buskango bulaya khaye thanchani mariwa khaina talangne bagai sung buri rok buskanga agugoi tongo gari wo nogo thangpuru tabuk singjagata Tipraland tamni bagin rok Delhi wo thangmani hini singjaka tam honi sanai buini dofani borok hambai di borjorawo media takokno belana hambai tam hanai kha jong sini bubagrani tuimungni jong jontor montoro thangka sini geta Tipraland ni bagai abono sini naikol mung abono sini paithak fight abono bubagrani emang no jong mukthang khainani bagai bini geta Tipraland sanani bagai jong jotono ekota khai jogdanangai jong aro thancha malai beba kok bak sakai tongoi phaimani bagai ang belai kha tongthoka jotono no sini YouTube nai tongnai takhok tai bukhok rong no ang kobongna muchungo jara tabuk bo jong thanchani mariwa phaimia palbak sao phaimia takhok tai bukhok rong no ang phaidi hino pal hangkai no sal jong doti no geta Tipraland mannai pal tongkhai hingkai asung no ham ni kokona bukhok jingno singsinai Tipramo tha khainai rok ke greater Tipraland mamthung hni hino IPF ti khainai rok ke Tipraland ni bumung siminao norok Tipramo tha rok ngke Tipramo thani flag simin tuyu IPF ti thangnai rok ngke bong IPF ti ni flag simin tuyu bo jagao thanchani mari tong norok thanchale bukhugo tongo tabuk norok thanchang laimani kaisa pana mari sinong thani nukjagya ko bahai phira murnai ang belai na hambai nini channel li madomo kok nangana kok sanani sujugri mani bagai je sung tabuk jora to sung nugui tonga IPF ti bortoman hapango tongui tongkhu যেহেতু বিনে হাপাং তো বিনে নিজস্ব একটা সংগঠন তো বিনে একটা নিজস্ব সিম্বল টং নাই যেহেতু Tipramo হবে একটা সংগঠন বিনে একটা সিম্বল টং নাই বিনে ফ্ল্যাগ টং নাই
ओंखाय जों ताबुक जे ग्रेटार टिप्रालेन्डनि बागै दिल्लीयाव थामार जों जयेन्ट एक्सन मेट खनैसो जों कलायमानि किन्तु सिनि नाहार मुं एकटा न ग्रेटार टिप्रालेन्ड थुं जेहेतु जतन सिन टिप्रासानि हामक्रायनि बागै अबनि बागै सिनि बुबाग्रा साइ दङ टिप्रालेन्ड थुं ग्रेटार टिप्रालेन्ड थुं सिनि बरक जे आनि सिंमंखौ बाहायसे नरक थानचां जाग्रकसे थानचांगै माया खंगे नरबाय बक्सा थानचां फायारन नरक बाहायके कबकनाय जे नरक थानचां जाग्रक दलनि रकसे ताबुक थानचां लाई ओंजा गिया हाय नुक खसिनि मांगलिबो ना अब एक्चुअली दीर्घ दिन धरे जों जानजानि संगठन खालामो किसा अब केबें मुं हायंगे जों नुगै दंनाय जे मिलियाहाय किन्तु आस्ते आस्ते जों जे बुबाग्रानि कबक मुंबाय बिनि कक थाइबाय बिनि लब मुंबाय जों जतन चिन्ति प्रासारक ताबो काहाम काइसिव जों थानसानि दिगि जतन थाङै दङ एक समय जों जतन तिप्रा बासि जतन नुंनाय जे जों थानसा नहनि आं आशाबादि अबनति कक सानाय जों जतन थानसा हनैनो किन्तु बाक्सा देश ताबुक साइ दङने थानसाया अबहाया बरक ब जदिन सय सिनि तिप्रासाना हामजाखाय बुबाग्रानि मूल उद्देश्य ककनो बुजिका तिप्रासानो हामजाके तो तिप्रामथान खाया नांगौ हायया तिप्राव तो कबांमा रिजनल पार्टी दङ बरक बहनो चिनियां तिसि यकनाय तिप्रासारक पातालकना बहनो आनियां तिसि फियक मुं माननाय आईपीएफटी बो आनियां तिसि फियक मुं माननाय बीजेपी बहनो आनियां तिसि आं डेभलप खायनाय हनै तिप्रासारक सामना पयतो जानाय नरक बताबो थानचांनाय रक जे थानचानि मारि फुनुगै मानिया थानचानि मांपलि फुनुगै मानिया ताबुक आं अबनो सानाय फिरक मुंया आं कबक मुं सिनारकनाय जे जों ताबुक जे हिनलाय दङ आनि नों देसाका टिपिएफ अबहाय साव आईपीएफ ते अबहाय साव किन्तु सानायनो जानजा संगठननि बाबो किसा सानायनो किन्तु सामानि बिसिंतिबो जों जेहेतु जों जतन सिनि मुसुंग जों कासे यकजाकमा मानानि यकजाकमा मानानि सिन बुबाग्रा नों जे ताबुक साकानो जे बबहिनो जों 25 বছর ধরে 70-72 বছর হই টঙ্কা जों नुगै दङ प्रत्येकटा सरकारनो जोंनो माने केसा आसारि हई जोंनो थकक मा हायंगो किन्तु सिनि महाराज हंकाकै बुबाग्रा हंकाकै बहानि बाग्रा ब जोंनो कुनु दिनो थकक लागाबो कासे सिनि বিশ্বাস दङ अ বিশ্বাসनि बिसिंतिनो जों ताबुक थानचांनानि दरकार अर ब टिपिएफ ब आईपीएफटी ब बीजेपी ब तृणमूल हनै सालायावैनो जों जारा तिप्रासाब कुंथाय बारा हनै तंनि सिनि मुंमान तंनारि तिप्रासाब सा हनै रक बरक अबनो कौई कातिउई जों थानसा हनै फायनानि जरा आं कबकनाय बेलाय हामबायनि जरा गाहाम माने बागै थायथेन कक सालायका आं हायनो हाय कक सानाय एमडीसी साक्रा ताई बुखुक यांगो बायसबना दङ दादो बाय किसा कक सालायनाय चिनि खुरां नाय तंनाय नगा आसुक तै ताबुक कथाङावै मुं नाय दङ आगरतला बादारघाट रेल स्टेशन तिमि यांगो हायनो हाय एमडीसी तंफिरो सार एमडीसी सारनो नबनो सोंनानि मुसुंगो लाइथांनाय 27 तारिखो दिल्लीनि जन्तर मन्तर टिप्रालेन्ड ग्रेटार टिप्रालेन्डनि सानमुङाव खुरां थिसनायनि बागै थांलायका निनथानि बोसोक संका स्पेसिफिक संका दं बोसोक बरक थांकाना एमे दिनै किफिल माने बोसोक किफिलका खरसासो कारजाग्रक दं बा आलका हासिराव दं खाबो बाहाय ताबुक जराते जों थांमानि तो प्राय 1500 मतो बरक थांका अब जों एकुरेट जों 1500 मतो सगैका इनके ते दिल्लीवासी बिसिङाव चिनि बरक गोबां मा हरियाणा पान्जाब रको जे परि तंनाय बा चाकरि खाइ तंनाय आबरक बा मिलि अन्तत बिसे पना 1800 ले 18 হইতে 2000 মোটামুটি কাছাকাছি বড় অঙ্কা ইনকে সবচেয়ে কাহামঙ্কা ইনকে आं निजे सयं ट्रेनाव थांजाक आंनि नगनि सामुं बागै आं 1 तारिखनि फुंनि 5टान फ्लाइअफ बेक खायफायका এবং आ दिन प्रथम दिन जे प्रोग्राम का अब सीमाहीन प्रोग्राम का कोनो दिन आं आईपीएफटी समायावबो दिल्ली थांजाक एवं निनि आईएनपीटी समायावबो दिल्ली लां थांजाक टीम आन्थानि गोबां फटो दङ किन्तु ताकलाय बसर जे जों थांलाय माने बोरै जेराय सबचेয়ে संख्या आपतिखे मायाको बोरैनो 300 बोरै थांजाक अलरेडी ए आपतिखलाय आं कोनो दिन ट्रेनाव आं ए 300 बोरै नुबियाको किन्तु ताकलायनि चिनि जेता खायतानि ग्रेटार टिप्रालेन्ड राजा जे तिसामानि आवाज এই আওয়াজनि सुर एमन त्रिपुरा रायजोनि कुना कुना पाहाड़ जेखाने दङ हुगो हापिंगो जेता चिन बर रं नकटां तंनाय र बरक फन तो बुखाबो चाका जे उ मोबाइल नायै जे कुबुइनो चिनि महाराज लामा काहाम रमजाक एवं अ लामा काहामो जत बरनो जाबि कलायनान बागै एमन एकटा प्रस्तुति बरनि बुखाव जागि जाक अब आं नुकजाक बनि बागै महाराजनि ग्रेटार टिप्रालेन्ड हयतो जों वासुक मानो अनेक बड़ वासुक मानो उंगिया हनै किन्तु उंगिया जिनिस उंगैया जेखाने राजनैतिक सबाव अंहरै एमन कोनो उंगिया जिनिस करै जों निजिबो उंजाक आं निजिबो खायजाक जेखाने त्रिपुराव कन्स्टिट्यूशनाव करै 3टा सीट
ST 3টা সিট 1988 12 তারিখ जों त्रिपुराव गभर्नमेंट ऑफ इंडियन बाय एग्रीमेंट खायै 3টা ST সিট तुका आगे 17 + 3 हंकाय 20টা खायका ताबुकबो এই গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড রাজা যে প্রস্তাব দিছেকা রাজা যে বড়ক জনগণনি বখাবো জাগিরি রিকা এই ত্রিপুরাল্যান্ড এবং গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড অব বাধ্য অংরা নাংনাই এবং गभर्नमेंट ऑफ इंडियन অবমা बिसोक बिसि जन्तर मन्तर बा दिल्ली थाङै खरां तिसामान यागुलो टिप्रालेन एबा ग्रेटर टिप्रालेन माननाय बा मानथटक पाब्लिक रक नरक नगद थांफुरबो गारि गाफुर खरकसा ड्राइभार फाना सोङै मानो बुनि दफान बरक टिप्रालेन मारा मामुखा ग्रेटर टिप्रालेन मारा मामुखा बिसोक बसनि परे माननाय आबरंनो बबो हायके नों फिरक मुंदनाय अबले अब जों एनसि देबर माहाया लामा गासो एनसि देबर मा सागा टिप्रालेन मागा बहिनै बरक थाङै बाजि सकलायगा मांस चालायगा किन्तु चिनिखाय आपतिया चिनिखाय जेटा प्रतिनिधि थांनाय जेटा नुगै फायनाय कुबुइकक सानाय एमने आसक तिनिनो बाजाराव रां खकबारि रहमा हाय गेटर टिप्रालेन हाय खसायरि माया हायसे कक माने मखदों आं 100 टाकानि मखदों पाइका ताबुन पाइमालांगो किन्तु टिप्रालेन नों आमतिके पाइमाया टिप्रालेन के चबानि बिसिंतै आदाय खायनाय अब महाराजनि समाय तांमुं जनगणनि समाय तांमुं चिनि बुरि बदलनि समाय तांमुं बसगां टेस्ट विधानसभा माननानै चान्स जातों ताम माया तो नाय बसगां टेस्ट विधानसभा थंगे सिडिया ताबो ग्रेटर टिप्रालेन से माननानै चान्स जातों हंगे तांगै जे हनै मानिया ताइ बसर कायसे गरिखा 1.5 बसर नांलिया टेस्ट फाइनानि आ टेसनो जे ग्रेटर टिप्रालेन मानसिनाय नों आबनो नों गुसना दाखायमान ना आं आन्तादेलि गुसनारि माया आं सार एमडिसि रबिन्द्रनाथ थानाय ताबुक जे थानचां लायजाक आइपिएफटि बाय टिप्रा मथा अ थानचाकि कन्टिन्यू तंनाय दा बानि साकबाय थां नों बाहाय मुसुं माने सिनि तो बखाव जों चिरदिननि बागै जों तना मुसुं जे लांमा तंसाक टिप्रासा जे तंसाक अ हासाकाव जों जत्तबायनो थानचाकै तंनाय मुसुंगो ताउन हेमा जदि थानचा तंमानि यागलो केव जदि सकागै थाङाखाय सिनि खायने किचुक्रुइ तबु सिनि कय मुहंखाय थानचा मा तंनाय थानचा तंखाय जों मो थांजागनाय पिरिं परै तंखाय जों तेबो कमरि थांनाय बनि बागैनो चिनि बुबाग्रा साव पाताल नो साव जितेन चौधुरी नो साव राधा चरण सिंह साव जनजाति मोर्चा नो साव नरक फाइबिसिरि ताबुक 2023 अ कक्ताम नो बागै साजाकबात आ दिनो नो अंक माने हिनेला साजाक गया बुबाग्रा कक साया जे 2023 नो ग्रेटर टिप्रालेन नंनो रिसिना कक साया जों नायो पलिटिकल पावर 20 ता जागा 20 ता आबुनि परे जों ताइ 15 ता बासा कांखाय जों एकक बाबे जों जरि थानाय एडिसियो जों फुनुगुरि खाबले प्रमाण का हे बासिनि एक्सपीरियंस आईपीएफ त्याबो हायगोन आगे कक सामानि पावर अफ फायगोना पावर अफ फान मान खांगा पावर अफ फायै आबुन यागलो चिनि मान थायना नाया परे टिप्रालेन माननाय हनै ताबुक नरक टिप्राम थाबा आईपीएफ बाय कथाला इजाक नरक खायनो हाय तेस नरनि गभर्नमेंट न फायका गभर्नमेंट फायमा बाय हा मानखा ग्रेटर टिप्रालेन मानखा टिप्रालेन मानखा आबो के आकोन अनेक फेललायनाय कोनो तुलनासे तंलाक आं कुरिनि बिसिङाव 8 बाय 6 बाय 9 बाय 10 बाय कम्प्रोमाइज खैया चिनि बुबाग्रा सागा नु कम्प्रोमाइज सीट तुई कोनो कम्प्रोमाइज खैया एम तामो ताबुक की गभर्नमेंट ना गभर्नमेंट दा फायना नांगरा नाय ना ग्रेटर टिप्रालेन ना नांगना टिप्रालेन लगे एक संगे दुइटा पेरालाल चिन डिमान्ड खाय गभर्नमेंट बो फायनांनाय ग्रेटर टिप्रालेन बो मानांनाय ग्रेटर टिप्रालेन मानांखाय जों चिनि एसेम्बलियाव बिल पास खाय हरनाय जदि आरो जों संगा गरिसता फायखाय आबुनि परे जों फाइट खायनाय ताइबो बाहायके मायाबो आबो अन्तत जों पेरालाल दुइटा न चिनि तला कायसा तला तनिना ताके सागातिसना आबुया आबंगा चिनि मूल लक्ष्य एवं चिनि उद्देश्य तार माने सेंट्रल बीजेपी गवर्नमेंट दंगो बीजेपी गवर्नमेंट से टिप्रालेन रनाय ग्रेटर टिप्रालेन गे बीजेपी बायना अलायंस मांगाबो একটা क्लियर ता ना आनी तिनि जदि ठीक আছে ग्रेटर टिप्रालेन बागै जोंबा मु साखर खायै एग्रीमेंट खाय हांखाय तम तंगा आनी मानानि बागै आना डाइरेक्ट आना एकटाय सादि एग्रीमेंट न खायरेका आबन यागुलोबो बीजेपी बाय अलायंस लाइन बागै नरक टियार ना तो कोनो असुविधा करे आनी दिमान से मान छिनानि हिंखायबा आरो तम एलायंस तम असुविधा तंबा आबो जदि ममता ताबो रनाय टीएमसी रनाय दं टिप्रालेन रिमाया ममताले पाकिरि मानायबा बो आनी बागै फाइट खायनाय बो गसिला ममतानि बिनि ताबुक जे ऑल इंडिया जे बो थाङै तंमानि बो जदि हिंगा ठीक আছে ऑल इंडिया नि जत लीडर ono जत पॉलिटिकल पार्टी जत रिजनल पार्टी एवं नेशनल पार्टी ना आं कन्विन्स खायनो ग्रेटर टिप्रालेन बागै आं लोकसभा प्रेसार क्रिएट खायनाय हिंगा तम असुबिदा
बिलोगी तो अनेक बरक तंगनाय बनि बागै जों सिनि नाहार मुंखाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड नम्बर 1 नम्बर 2 हंखाय 2023 नो नासिंमानि कारनखा जों त्रिपुरासा थानसा खलायै जों ताइ जो फुनुग्रनाय 20 नि जागा जों ताइ सीट दखल खाइमा खांखाय जेता 1993 निचे मुतुमाना 2टा विधानसभा निनि शान्तिर बाजार बाय सयलामनो बाहायके जनरल सीट नो एसटी जों जिदि मानखाबा आ जागा थानसांगै ताक्लायबो जों आलो खतिनो बुसकांगो थानसा बाय कप्लायंनानि हिंगांखे हामजांनानि नांनाय खायरकनानि नांनाय जेबेबे जों नुगै दंखा पार्टी न तरजाक लायै पलिटिकल पार्टी लीडर न तरजाक लायै ताइगैसा पार्टी न बुलायो ताइगैसा पार्टी न रिफ्लेक्ट लायो ताइगैसा पार्टी न कक हामिया सालायो कक एकरेक सालायो निनिबो सावो बुइनिबो सावो आबो हायके 2023 सक्सेस दांमोन नों बाहाय फिरक मुदनाय ताबुक जों अबनि बागैना नंनि बिसिंतिन कयनाय आबो तो सक्सेस तो नानि चिनि आसान बिसि नंनि तै जों कयना मुसुंगो ताबुक पाताल कइना जेबेबे हठात के राजानो पुइला प्रदुत सिबुं सागर दा सादुं पलिटिकल मैन हिसाब बसाय माखाना ताबुक बिनिनो ताइ फिरकना नांजागलिया फिरक कांखे बतरि थामा खालाय ताबुक जों आईपीएफ तिरकनो जों कयनाय त्या ताउ नों आरो थानसाके फुनुगै फारि ताउ थानसाके फुनुसिरि किन्तु आ जागा दङ ताकेसे किन्तु तिनि रुलिंग गभर्नमेंट तंनाय रक भाई नों जे जों जे थाङै फैलायमोन यागुलो नों तामखाय ट्रिट खायजागनो आरो हयते नों याकारि फैमान खांखाय जों ताइबो 100 नि बिजों 100% जों किन्तु ताइबो क्राकनि थानाय सिनि कमखाय फायसिरि अब दिल्लीबो बरक ताबो गभर्नमेन्ट एलायन्स तंमानि यागुलो बो खरकसा कैबिनेट मिनिस्टर खरकसा एमएलए जाबो हायके आरो पार्टिसिपेट खायका बरक फाइमानि यागुलो बरक तिखलायफान जागमान बर तो फान बरक पार्टिसिपेट खायका बाहिमा तो ना आंखे तो वेल डान सिनाय आंखाय हामकासिनि सानाय दफानि बागै जिनि तिप्रासानि बागै ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै तिखलाय हरजा कांखाबा बंनि बागै फ्यूचर बंनि पलिटिकलनि बागै पुताय लाभ खाबले बेले बेले हामबाय सारन आं हायनो हाय आङो बुकुक सपना बाय कक सानानै थांनाय 9 दिन दरे नगिया करजाक नक ताहु बुकुक या करजाक बाहाय एक्सपीरियंस अ 9 दिन खरकसा बुरै बरक ट्रेन बलायखे जों जालांखाना जानानै नंनानै तंनानै थुनानै अ जागाव तो कम्फर्टेबल नंगिया निन एक्सपीरियंस बाहाय हानि बागै दफानि बागै नेक्स्ट जेनेरेशननि बागै थांमानाबो जेसेबानो कष्ट दंथाबो कष्ट हायमा दंया प्रब्लेम तो अब आचायनाय न आसुक जाना बरक थांमानि ट्रेन किचा प्रब्लेम लायखा चाथानि किचा प्रब्लेम दैनि प्रब्लेम खितायनि प्रब्लेम अम हाय लायखा पालबा बकक थासे बिसि सावो बकक कम सावो अम हाय लायखा हायपान मेनेज कै जों फायलायखा जों आरो 2 दिन गण अवस्था नासुखा जन्तर मन्तर बेलायखाय बाहाय फेलाय मं आगि तो नों तो जों नुगैमान खाजे बांपिलि आगि आईपीपी टंफुर बनरक बिसिब्रुम न आ जागाव त्रिपुरालेण्डनि सानमंग जन्तर मन्तर दरना खलाय फायजाक आगिनि थांमा बाय ताकलायनि थांमानि बाहाय चेन्ज बाहाय आलादा नों बाहायके फिरक मंगनाय बुबाग्रानि वारियर थांमा बां ताकिचा चेन्ज न उंजामान नुकसिनाय आं आगि आईपीएफ तिनिंगैबो थांका आईएनपी तिनिंगैबो थांका आं आप्रुं गांगाय लीडर बा वार्कार इंगै थांगो इंगै ताबुक बुबाग्रानि मथानि इंगै थांमानि हिंगांकाय टीडब्ल्यूएफ थांमानि हिंगांकाय आं अर वारियर खरकसा सोल्जार खरकसा फाइटर इंगै थांगो अब किचा डिफरेंस जों जागो ताइ कायसा डिफरेंस जों गांगांकाय अमहायके बरक गोबांखा थांलायाको ताइ कायसा गांगा वो थानचानि मारिनि हाजिं अमहायके नुकजाखा ताम बोमाहायका थानचानि मारि हिमाले और वो आईपीएफ टिरकबो बोबाग्रानि थानचानि मारिनि बिसिंतिनो खरां यासाक लायैनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड एखाबो त्रिपुरालेण्डनि वानसुगुइनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड फान मानथुन बा त्रिपुरालेण्ड फान मानथुन आबो चिनि त्रिपुरा सारंनि बागै काहाम अमहायकेना थानचानि मारिनि बिसिंति जदि जों अमहायके खलाय तंखांखांकाय अबोनो किचा जुदा हायके नुकजागो थानचाके कन्टिन्यू तंथों बा तंना नांगौ नों बाबा हायके आबोनो फिरक थानचा कन्टिन्यू मा तंलायनाय सुदु आईपीएफ टिसिमिया जारा आरो टुकरा आंचलिक दल खाय तंनाय रक শুধু আঞ্চলিক দল খাইনাই সিমিয়া আং তাই তেবো রিংনানি মুসুঙ্গো আর গণমুক্তি পরিষদ আর एसटी सेल हिनि दंगो और बीजेपी नि जनजाति मोर्चा हिनि दंगो फाइसिदि जों अनेक नेशनल पार्टी खलायनाय लेखा नेशनल पार्टी खायनाय जों ताम मानखाबा तेबो तला कलगै थांगो फाइदि बुबाग्रानि थानचानि मारिनि बिसिंतै जों जदि और ग्रेटार त्रिपुरालेण्ड खलायमा खांखाय जे आईपीएफ ति बदल ब बीजेपी बे गवर्नमेंट तंगो एलायंस पार्टनर इंगिनाय बरक से साहस के फाइमान हुंगांका खाकवार खाय जादव फानि बागे वानचुक फाइमान हुंगांकाय नरगो फाइदि हिनि नरनो बांका बुंनारगो
बेलाय बेलायखौ कक गाहाम नों फिरौ मोनखां बाय बाय बायथाखौ कक सानाय नों बोरा थाङै फैजाक बा थाङै फैगांगे 9 दिननि एक्सपिरियेन्स बाहाय फिरौ मुरनाय नगो ताखुक बुखुक नगनि जत ताखुक बुहुर याकारे आसिक दिन नगनि फातार तं माने मासाया मा नोंया मा थुयाके बेलायखौनो खाकसाङो जोंथ' थांनाय माने 27 थांनाय माने दिनै 4 डिसेम्बर Sini lama ni journey keto kisa pal kebang borok ba kisa samang nung ba tong thai rok thu thai rok kisa problem ngai ba apa no asuk problem ya karon pura train sini book khlai jak ba sini nok ni jogal tinang thang mani botong ba yo nok ni jogal mani bade jaga jaga wo train ba thagoi jamane botong ba yo hai pa na main kok sana ni nai mani ke sini Tripura state ni kaisa problem boke sini existing ni problem bono to ino jeng khorang ti saika jeng memorandum rokha te kabang ma India ni jaga jaga ni state ni ar ni MPs ro phaika hai pa jeng bokha kisa kostong go bom hai ke chini ha ni bosarok no vote ro woi jeng chini MP ma sale sanai ro hormani bo jeng no naisu phaile abo belai khen bokha kostong ma hai engka karon chini Bharat Borsho ni kaisa Madhya Pradesh hai ro Sini Amar Admi Party ni kaisa leader hojan national leader hojan nai ro borong se phai sini bangai chiri khogoi tong phayo au o boro ro Tripura haste o belai khen Bangladesh bai gurizat kaisa state chikitite a tiny state o belai khen heavy load ungkha borne load basing